आयु हाय हाबाब मोदोमसोबाय दाउ बेदरा दिनै थिगसे जाखागोन रखर बै थाख्ला बोरायनो इसेल' होननानै आंहा बुरजाथार जागोन जाखुमानि र' बिदिनो जागोन आङो सारानिफ्रायनो जागोन थैबायलै थैबाय गुदुंथार सालाया गैलालै बे खामब्रजोब्बाय थेवब्लाबो आरो जाबावगोन गोथावथार जादों बाला बिदि जायै जायै आधा फोजोबखागोन आं गुदुंथारबो आंनि उदैनि गथ'आ खम भिटामिन मोनसिगोन बे सना रांखावरि बेदरा मोनाखै नामा जानो हानाय जाथ'वाखै नामा नै जाबाय र' फैथ'नाङा आङो दसे उनाव नोंखौ जाबाथाय लिंगोन दे जाथ'वाखै र' मोनथ'वाखै दानो फैथ'नाङा दे र' दसे माबा 10 मिनिटसोनि उनावनो मोनसिगोन दे रायखौ हौवाया दाउ बेदर थानायखाय जानो जाबाय थादो ओंखाम ना बेदरखौ एसेबां मोजां मोनो बालाय ना बेदरजों ओंखाम खुहाबो बालाय मानोथ' लाबा ना बेदर खेबफ्रा साला खेबफ्रायावनो थैगोन बियो जाबावनि रखर दरनिसो हारायानो नांखाबायलै गबायदे जेनथेन खोनायाखैथ' थाख्लाया ओंखाम ओंख्रि सोबायमोनलै मा दाबो मोनाखैलै बे बेदरालाय एसेबांथ' गोबाव नांगोनालै बेदर एवनायाव 1.5 घन्टासोआनो जाबाय माथो ओरैबा माथो आधा घन्टाफोरावनो जायो दिनैलाय मानोथो दाबो जायाखै आंहाबा दाउ बेदर थानायखाय ख्लाब जानो गोसो जाबाय थादों दाबो मोननो रोंलानो बेदरानो मा बोरैबा एवदों मा खामदों एसेबां गोबाव सना दाबो मोनाखै नामा मा 10 मिनिट 5 मिनिटलै 10 मिनिट 5 मिनिट होनायावल' माथो आधा घन्टायानो जाबाय दाबो मोननो जायाखैना गैला आंनि उदैया गैला कक्ल' काक्ला गाबगासिनो आंनि उदैनि फेलौफोराबो थानो हाथारलानो उखैसोबाय ओंखाम बिसोबाय दे बाबार र'लै दसे उनाव मोनजासिगोन र' फेलौफोर इसे धर्ज' उदैफोरखौ एसेबां खुन्दायबाय थानाङा कक्ल' काक्ला गाबहोबाय थानाङा नोंस्रानो मा रांखावरिया नै दाहालागै संखांला आंनि फेलौ फिसाफोर इसे धैर्य हमना थादे मोनजासिगोन नै 5 मिनिट उनावनो मोनजाथारसिगोन जा गोथाव मोदोमखादों रखरा दाउ बेदरा दिनै ओंखामखौ आङो थोरसिसे जाखागोन खुदै गबायलै मा दाबो जायाखै ना मायो ओरैनोबा मास मोनसेनि उनावसो बेदर जानो नागिरदों बेनिस्रायसो आं संबानो जागौमोनलै आं संबानो थाब मोनजागौमोन खोना जानो लुगैनाया हाथारला हेलौ मा खालायदों नोङो दङ र' ओरैनो जिरायनानै मा नोंसा आइमोन दङ नामा खाथियाव गैया खाथियाव गैयिखायनोथ' रिसिभ खालायदों आरो ओइ नोंनिया 1000 फैसाया लांफैदो 1000 फैसा आग्लायबावदों आरो औ है नांला दे बेखौ नोंसोरनो लादो आयु मानो नाङा दे लांफै इसेबां 1000 मानि फैसा नाङालै नोंसोरनो लादो दे जेबो नङा मा अननानै होनायखौबो लानो नागिरालै दे लागोन दे अब्लालाय नोंनो नांमारलाबालाय आं होमबा किलुनो होसिगोन दे 500सो बियो माने न'आव थालानो बाहेराव खामानि मावनो थांसैनो मालाय फैसा आरजिसिगोननो
मा बाहेरायाव खामानि मावनो थांसिगोन औ ओमफ्राय नोंसोरो थांनो होगोन आरो बिदि थांगोन होनबानोखि एसेबां गथ' मानसिखौ बिदि हेगार हरो आरो हेगार हरनो नागिराखैमोनलै ओमफ्राय गैया बाथ्राखौनो मानिथारा थांथारगोननो जोंफोर गामिनिफोराबो थांनो नागिरजोबदो सेंग्राफोरा आंनिबा थांनो होनाङामोनलै एसेबां उन्दै एसे देरबावथोंना बोसोरथामसोनि उनाव थांनो हागोन बुंदोंमोनलै जोङो नाथाय मानिया थांथारगोननो मालाय होनबा थांथारसिगोन आरो बियो एसेबां गोजानाव बिबो आसामनि बाहेरबावसो सोलिनो हागोन नालै बेखौनोथ' बुंदोंमोन आङो मालाय हागोननो बेफोरबायदि बेखार थाबाय थानो हालानो मालाय फैसा आरजिनोसैनो जोंफोरखौबो आरो हाजिरा खामला मावनाय नुयोना बेफोरखौ नुनानैबो दुखु मोनोनो आरो जोंफोरो जिला जिथा गस्लाफोरखौ गानबाय थायोना बिदिनो दख'नाबो गैया गस्लाबो गैया लानोबो हाया नालाय बेफोरखौनो नुनानै बोरैबा मोनसैनो मैया बेसेबा इमसनेल जानानै खिन्थासोबाय एसेबांथ' इमसनेल जानो रोंबायना बियो रोंलाया होमबा दानि जुगनि गथ' आरो बारा ओरै उन्दैद्रायबो नङाना एसे बैसोबो जाबाय बैसो माने 14 बोसोर जाबाय मानसिखौथ' नुनायावसो उन्दै नुयो बेनिखायनो एसे साननो रोंग्रा जाबाय आरो दे मालाय गावगायानो हागोन सानदोंबालाय आरो गामिनि मानसिफोरा थांगोनबालाय बारा जेबो नङा नंनायालाय औ ओइ दोनथ'नोसै दे अखा फैसिगोन जोंनिथिंजाय दे जोंनिथिंजायबो फैदों आरो अ दे होमबालाय आदा थिलुआ खामानि मावनो थांनो नागिरदों औ मालाय फैसा आरजिनोसैनो बा दे आरजिथों दे एसे आदा बिबारि बाजैया जुदि फन हरबावना आंनो खिन्थाबानो जाबाय आङो टिलुजों एसे रायज्लायगोन र' बा माथो बेसेबा गोजानाव खामानि मावनो थांनो नागिरदोंनोलाय होननानै एदावनांगोन बेखौ एसे जागोन दे दा हरनो हागोन औ एदाव हरगोनानो आङो फैजों सानो फैसाखौ नांलानो टिल्लुनोनो 500सो हरसिगोन आङो बा टिल्लुआ खम मोजां मोनगोन ना दाबा गावगाया जांग्रावनायाव बिनो थांनाया मोनदोंना मोनाखैबा मोनगोन नालाय बिनियावलाय मानसियानो बेसेबा सिलेफासो बिनियाव जुदि थाइसेबो मोनाबा आं 1000सेखौनो हरनांसिगोन आरो जुदि बिनियाव 500सो मोनोबा आं 500सो हरनोसै आरो एसेबां गोजान 1000सेजोंनो जागोन नालाय ट्रेननि टिकेटआलाय एसेबां दाम लानाय नङा खोना ओमफ्राय थांनानै माखौ जाहैगोन बेखौसो सिन्थादों आंहा दा जानाय लोंनाय थानायफोराबा फ्रि नंगौना नङा हे जानाय लोंनाय थानायफोरा फ्रि नङाबा बिदि हेंगार हरनो हामारालै दायो फैबा मोजाङै रायज्लायनांगोन र' माथो दाबो फैला मानसियानो माबा सानदों माबा खालायगोन आंहासो बेसेबा सिन्था जाबायलै फाग्लि बादामोनजों मोजाङै रायज्लायनांगोन र' गाबोनो बिसोरो मोनथिगोन बिसोरबो थांनो नागिरदोंना बिसोरजोंनो थांनो नागिरदों बियो बिसोरो थांनायखायनोथ' बिबो ख्लाब जागासिनो आलासिफोराबा मोनफैनो जाबायना जायाखै बिफा जों फैलाय हा मा जाखो बिमा बिफा आलासिफोरा बेसांसो मोनफैदों मोनफैयाखै खबर लादोंना लायाखै नोंलाय खबरखौथ' लाथ'वाखै र' लानोसो सानदोंमोन आङो देनाय लानाय र' लानि र' अ हेलौ ओइ बिथाराम फंबाय बेसांसो मोनफैखो अ गजा सकसिम मोनफैबायानो दे अब्लालाय फैबाय था हे गजा सकसिम मोनफैबायानो नामा औ बिमा गजा सकसिम मोनफैबायनो थां आइलु दुमिखौ ओंखारनो होदो दख'नाफोरा गाननो होदो औ होनि र' हा माथो अखाबो हासोबाय ज्राव ज्रावनो अखायाबो दाबो मानो हागालाथाय दा आलासि फैनायफोराव थै दिस्टार्बनो अखाया हागानो फैबावगोनसो खोना आरो औहाय अबावबा माथो बेसेबा दैबाना जाखादोंनो जोंनिस्रायबो जादोंथ' आरो जोंनियादि बुहुद खमबावसो सेसलै बिफा जोंहानि हाख'नि नाया थांजोबबाय बे हा दालाय माथो खालायबावनो जोंहानियाल' नङालै बिमा माथो मानसिफोरनाबो बेसेबा ओंखारलांजोबदों नाया जे सारग्राफोराबो बेसेबा मोनखादों इसोर हागादो दे अखाया लाइनबो गैया दे जिखि जाया आइ लुदुमिखौ ओंखारना थानो होदो जागोन दे मानसिखौलाय आं दहाय ओंखारना थानो होदोंमोन ओंखारदोंना ओंखाराखैबा मानसियानो बेसेबा अख्राखा लुदुमि ओंखारबायना ओंखाराखै बैलाय नेथा गथ'आ माथो हरा र' खोनादोंब्लाबो माथो हरा बियो थांनि र' आंनो बालनि दख'ना सख'ना गाननो बासोदों आङो देलाय आङो इसेबो देलायथारा काजलबो फोना लिस्टिबो लाया आङो खानायखौबो मोजाङै हवा आङो बिदिनो जाब्बा जुब्बा थागोन आङो
अ बिदिनो खालायगोन आङो होनबासो फसायनाय नङा खोना आंखौ हे मा दाबो ओंखाराखै नोङो ओंखारना थादो दख'नाफोरा गानना थादो नै आलासिफोरा मालाय गजा सकसिम मोनफैबायानो दख'ना गानलायनांगौ होनबा दख'ना गाना होनबा नोङो बिदि ग्राउन्ड फ्रक गानना थानोसै आलासि फैनायफोराव लासिं सिंनो मा बुंगोन देनाय दे माबार गानदो आरो मा मानसिया रागा रागा एसे मोजाङै थानो हाया नामा दा आरो आलासिफोरनि सिगाङाव बिदि रागा रागा दिन्थिबा साबाय नोंखौ जागोन दे सिखायलायनाङा मोनथिखागौ आङो आरो एसे मोजाङै देलाय दख'नाफोरा एसे मोजाङै गानबानो जाबाय माखौबासो एसेबां मोजाङै गानलायनांगौ दे मानो गाना मोजाङै थाब फिटिङै गानना ला दे बिदि जंग मंग जांग्लाब जुग्लाब नङा बा मा ओमफ्राय आलासिफोरा दिनैसो फैनो मोनदों एसेबां अखा बोथोराव मा अखा बोथोरसो दंलायो बेलाय सम मोनदों नालाय फैबाय आरो मालायबा खथ' बेस्थ' थायोनो खामानिफोराव समखौनो मोननो नागिरानो दिनै मालाय मोनबाय खोना बेनिखायनो फैबाय आरो सम मोनबानो खि सोरबा एसेबां अखा हानायाव फैयो आरो जेन बरावबो खैनायानो मोना आरो बिदि खालायथारदों माथो थोद मा जाम्बि बाथ्रा बुंबाय थायो दख'नाफोरा गानना थादो माखादे ओंखारना थादो मोनफैसिगोनानो गजा सकसिमलाय बेसेबांथ' गोजान आधा घन्टायावनो मोनफैयो अबाव आधा घन्टा गारियाव फैबा 20-25 मिनिटफोरावनो मोनफैयो दे ओंखारना थादे माबार दहायनो बुंदोंमोन आङो ओंखारना था होननानै गैया बाथ्राखौनो लानो नागिरा अख्रा गथ' बाल बोराय खैनाखौनो बरावबो नागिरना मोनाखै खोना बेनिखायनो थां फैदों अखा बोथोरबाबो बाल मानसै नोंजों आं ओरैनोबाबो हाबा जाखाया दे नोङो जेमान नायनो फैबाबो आंखौ मोनखाया आंखौ नायनो फैनानै नोंहा जेबो लाब गैया आंनिबाथ' नोङो नायनोनो फैनाङामोन आंखौ खोब आइया थैगोन होनना बुंदोंना थैया बे आं मिथिगौ आरो मोस्रोम आगैया मोनसे खायदा मोनदों होनदों र' मोनसे खायदा बोराय बाहायगोन होनदों बे खायदा बोरायखौ बाहायनांगोन आङो थेवब्लाबो हाबा जाया आङो बे बोरायजों बोरायथ' बाद हो आङो ओरैनोबाबो हाबा जानो गोसो गैखाया दानो बाराबा दख'नाखौबो मोजां दख'ना गानना आङो बोराय दख'नासो गानना थागोन खाननायखौबो मोजाङै हखाया आङो ओमफ्राय हाथायफोराबो एसे गोसोम फोनना लागोन आङो काजल लिपस्टिक बेफोरखौथ' जेबो फोनखाया आङो एसेबांथ' हिनजावनि खां जादोंना एसेबां अखा बोथोरावबो बिदि नायनो फैदों एसेबां हिनजाव नांगौ जादोंबालाय सिगांलाय मानोथ' हाबा खालायाखैमोन एसेबां बोरायना मानो थानाय बा 40 बोसोर जाखाबायनो मानसिया आङोथ' आइया खिन्थायाखैमोनानो आंसो सिरि खोनासंनायखायसो बिसोरनि रायज्लायनायखौ माने बिसोरनि मथे फैसा थाखा गोनां मानसिबानो जाबाय आरो बोरायबाबो जेबो नङा साला ओरैबायदि लफिया मानसि बिसोरो बिबारि आगैमोनाथ' मानसिनि बैसोखौ मोनथिबा आसरित जाखागौमोन दा आङो मोनथियाखैमोन मैया दिनैसो नै दासो मोनथिबाय रायज्लायनायाव बिसोरासो सिरि रायज्लायखुमाबाय थायो आंखौ थाङा जाजानो गिनानै बोराय बुंबादि आं थांनाय नङाना जिखिजाया बोरायबाबो सेंग्राबाबो आं दानो हाबा जाखाया मायबा मोनसे खायदा बोराय बाहायनानैबाबो आङो बे हाबाखौ केन्सेल खालायथारनांगोन